दाख्लै माबायाव थांदों आरोना, ओइ समबारखालि 20 थारिखआव माने इयो ओंखारलांनाय जादों आरो ना इसोरो। ओमफ्राय बै सासे सिनायै सेंग्राया माने आंनि बिनानावखौ माने जों माबायाव मुम्बाइआव नामाव बयलार पिकिं माबा खालामनाय खामानि मावनो होननानै लांफैयो जाहैबाय माने इयो। बेनिफ्राय खबरजों खबर जालायबाय नालाय, जोङो बिदा फंबाय ना, खबरजों खबर जालायनानै ओमफ्राय बेखौ फन हरबाय हौवासाखौ फन हरबाय। ओमफ्राय इ बुंबाय, बेखौ आं बुंहरबाय आरोना, आदा, आदसा नोङो बाबु अबेनि होनना सोंहरबाय आङो ना। ओमफ्राय इयो मा होनबाय, आङो अदालगुरिनि होनना बुंबाय इयो ना। ओमफ्राय नोङो अदालगुरिनिबा नों एफा गोजाननि मानसि, आंनि बिनानावखौ बोरै लोगो मोनखो होनना सोंबाय इखौ आं। बेनिफ्राय फनजों लोगो मोनदों होनबाय इयो माने ना। ओमफ्राय फनजों लोगो मोनबाय, नों मा खामानि थाखाय आंनि बिनानावखौ लांफैदो होनना सोंबाय आं इखौ। ओमफ्राय इयो बुंबाय मा माने नोंनि बिनानावखौ आङो बै बयलार पिकिंआव मुम्बाइआव खामानि मावनो थाखाय लांफैदो होनना बुंबाय। माने नोङो जोंनो सोङा हङा माबोरै नों इफोर खामानिखौ मावनो हाखो, जोंनो पारमिसन लायाग्रा होनना बुंबाय आं इखौ ना। ओमफ्राय इदि बुंबाथाय माने बियो बुंबाय मा, नोंनि बिनानावा आंखौ लिंहरबाय थानायनि थाखाय आं फैनानै लांफैदो होनना बुंबाय। आच्चा, आंनि बिनानावा नोंखौ लिंहरनायखाय नों फैना लांफैबाय, अब्लाबो दा आंनि बिनानावखौ जों थिनहरा, नोङो बे गगामुगाव बोख्लायना गारलां आंनि बिनानावा होनना बुंबाय माने ना। ओमफ्राय इयो इदि बुंबाय माने, जागोन दे आदा, आं बोख्लायना गारलांगोन होनना बुंबाय माने इयो। ओमफ्राय इदि बुंनाय मानसिया दा गगामुगावथ' जोंनि बे माबानिफ्राय सिमोनसाफ्रिनिफ्राय माबासिम गगामुगसिम 10था 10:30थासो बाजियाव मोनहैयो नालाय फुंनि ट्रेना। ओमफ्राय इदि जानानै आं टाइमखौ नायबाय थाबाय, नायबाय थाबाय, नायबाय थानानै फन हरबाय। ओमफ्राय उनाव 10:30 जानाय लोगो लोगो, आच्चा गारियाथ' जायगायाव मोनहैबाय, मानसिया ओंखारबायना ओंखाराखै होनना सोंबाय आं माने। ओमफ्राय बियो मा बुंहरबाय माने, ओंखारबाय, दोहैनो गारबोबाय होनना बुंबाय माने इयो ना। ओमफ्राय आं इखौ बुंहरदोंमोन माने, नों आंनि बिनानावखौ ट्रेननिफ्राय ओंखारै आगोलाव मानो आंनो फन हरासै होनना बुंबाय माने। ओमफ्राय बियो ओइ ओंखारखाबाय नालाय, आङो फन हरफिनलायासै होनना बुंबाय माने इयो ना। ओमफ्राय इदि बुंनायखाय होमबा दे होमबा ओंखारबायबा जाबाय, खिन्थु नों थगाय माराखैथ' होनना बुंबाय आं माने ना। थगायाखै, थगायाखै होनना बुंहरबाय इयो। ओमफ्राय इदि जानानै थगायाखैबा दे होमबा जाबाय होननानै दानना हरबाय फनखौ ना गावगाया। ओमफ्राय दानना हरबाथाय आङो दसे उनाव माने थानानै इखौ फन हरफिनलायबाय आरो ना। फन हरफिनबाथाय आं सोंहरबाय, बाबु नोंनि गामिया अबाव मार होनना सोंबाय। कामरुप होनना खोथाबाय इयो माने ना, खेबसेबा कामरुप होनबावलायबाय माने इयो। ओमफ्राय कामरुप होनबाथाय, आरे बाबु नों दै अदालगुरिनिसो होनदोंमोन, नों माबोरै दा कामरुपनि जालायखो होनना बुंबाय आं माने। नङा, आंनिया कामरुपखा ओरै जाहैबाय माने इयो। ओमफ्राय कामरुपबा नोङो नोंनि डिटेल्सखौ नों हरनो हागोन ना हाया होनना सोंबाय आं माने। आंनि डिटेल्सखौ नोंनो मानो नांगौ जाथारबाय इयो आंखौ। इयाव माने हमना मोनबाय आङो, आंनि बिनानावखौ माबा मोनसे बे सालबाजि बानायनानै लांमारथारबाय ओरै सानबाय आरो आं गोसोआव ना। ओमफ्राय इदि सानबाथाय दा इखौ फैगोन होननानै दा इ गारलांदों होनदों नालाय, नेबाय नेबाय दा हर थौबाय, दाथ' गैया। ओजों जोंनि गामिनि अट'फ्राबो ट्रेन स्टेसन थांग्राफ्रा मोनफैजोब्बाय, दाथ' मानसिया गैया। ओमफ्राय गैया नालाय दा जोङो माने आरो बिदा फंबाय फनजों फन खालामलायबाय, बे खोथाया मादि जागोन, इदिबाथ' जानाय नंलिया, बे मानसिखौथ' लांखाबाय होनना सानबाय माने जोंना। ओमफ्राय दसे थाना इनो फन हरलायबाय जोङो। फन हरबाथाय माने बे मबाइलखौ सुइस अफ खालामना लाबाय। ओमफ्राय आंनि बिनानावनियाथ' फुंनिफ्रायनो सुइस अफ खाम फना। आंबाबो गावनि फनजों रायलायहोदोंमोन आरो दसे सम ना। ओंखायनो आं बेखौल' बुंनो सानो आदा, इयो बिराद गिदिरै थगायना लांनाय बायदि जादों नालाय ना, ओमफ्राय नोंनि बिनानावनि लोगो ना मा बेलाय, ना फेसबुकाव लोगो मोननाय? बेखौथ' दा हमनानो मोना जोङो। माने बियो बिनानावा जोंनि बिनानावा इदि माने गुबुनजों रायलायनो हानायबो मोनसे पावार गैखायामोन। माने नैबे जोंनि गामि एरियायावनो, धेमाजि डिस्ट्रिक्टआवनो, ओमफ्राय बै उलुसाफ्रि होननाय गामियाव माने एग्रिमेन्ट दंखायो आंनि बिनानावजों ओमफ्राय बे सासे सेंग्राजों। माने इसोर जुदि बैसो जायियाव हाबा जानो मोना होननानै बिसोरखौ मोनसे एग्रिमेन्ट खाना दोनदों नालाय। ओमफ्राय माने आंनि बिनानावा आगोल खारोबा आं जोंनि न'खरनिफ्राय 5 लाख हरनांगौ, ओमफ्राय इसोरनि न'खरनि हौवासाया जुदि हाबा खालामोबा इसोरा जोंनो 5 लाख हरनांगौ, इदि मोनसे एग्रिमेन्ट दंखायो माने। ओमफ्राय दा बे खामानिखौ, बे खोथाखौनो साननानै जोंहा न'खराव गासैबो सिन्था, दा रावबो आइयाथ' ओंखाम ओंख्रिखौनो जाला माने। ओमफ्राय नोंसिना मा जायगामोन गामिया? जोंनिया आदा धेमाजि डिस्ट्रिक्ट, सिमोनसाफ्रि सानजारि नोगोर, ओमफ्राय जोंनि गामिया 3 नम्बर नावकाटा। ओमफ्राय थानाया पुलिस थानाया सिमोनसापुरि, ओमफ्राय पन्सायतआ धेमाजि, माबा सरि, पन्सायतआ निसामारा, ओमफ्राय पस्ट अफिस देखापाम। नोंसा बिनानावा मा नाम? सेपालि बर'। माला खारदों, बेसे गोबाव जाखो? 3 जाबाय आदा। ओमफ्राय सानथाम। जों न'खरनि गासैबो मानसिफोरनो, परियालफोरनो सोंहरजोब्बाय, थांबाय बायदो नामा, दंहैबायो नामा होननानै, रावबो गैया, मिथिया होनना बुङो माने। ओमफ्राय जों मोनसे दाउट खालामबाय माने, बे सेंग्रायानो लांफाखाबाय होननानै आरोना। ओमफ्राय बे जेनेबा माने सेंग्राखौ नुबाय नुवाखै नोंसोरलाय? सेंग्राखौ जों नुवाखै, मिथिखायानो माने बे सेंग्राखौ जोङो। दाख्लैल'सो फनजों रायलायनो मोनदों। ओमफ्राय दा सेंग्रानि फटकबो गैया, जेबो गैया, बिनानावनिल' फटक दं आरो। ओमफ्राय जों माने इखोनो दा आदा नोंनि सायाव आङो माने खर' गंग्लाय आर'ज गाबहरो आरोना, माने आंनि बिनानावखौ जुदि ओजों बे जि जायगायाव लांना दंहैयो बे जायगायाव जोंनि आइ आफा बिदा फंबाय गासैबो नुयोबा माने हमनानै दोनथो, जोंनो खबर हरथो। इफोरबायदि मोनसे माबाखौ आं नों आदाया नोंनि माबाजो इउटुबनि गेजेरजों माबाना होगोनखौ आं माने आसा फारियो आरो। औ जोंथ'।